गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ खुलुमहरबाय लोगोफोर स' आंनि रहित दैमारि इउटुब चेनेलाव नायगिरि नोंथांमोन स' दिनैहाय जोंनिनो बै फेरगाव हानजा सुरनाय दं आरोना लोगोफोर स' आं बेवहाय थांनो नागिरदों दाहाय स' नोंथांमोननिसिमबो देखायनो नाजागोन लोगोफोर जा हायो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोबोद मोजां जागोन आरोखि लोगोफोर स' नोंथांमोनखौ नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरोखि लोगोफोर स' बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर स्टार्ट Hello everyone, so welcome to my YouTube channel नि रहित दैमारि YouTube channel नोंथांमोनखौ बयखौबो बरायलायबाय आरोना लोगोफोर स' दिनैहाय आं थांगासिनो दङ जोंनि बै फेरगाव लोगोफोर दिनै हानजा सुरनाय दङ आं बेखौनो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होननानै फैलायबाय हनै नायदो गाइस नै गराया लांबाय गांसो जाहोनानै लोगोफोर स' जोबोद समायनामोन लोगोफोर आं दाहाय बेखौ नायनानै भिडिअ नोंथांमोननिसिम देखायनाय जाबाय आरोखि लोगोफोर नोंथांमोना गरायखौ माबायदि नुहुरदों आरो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोखि आं दाहाय फेरगाव सफैबाय लोगोफोर कलेज मोनबाय दाहाय मानसिफ्रा बेवहाय जमा जागासिनो दङ फैगासिनो दङ आंबो दाहाय सहैसिगोन एसे बावआनो थांनो हो जिउ लावथों जिउ लावथों जिउ लावथों जिउ लावथों जै जै Unite, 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 unite. Left, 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 left. Left, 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 left. Long left, long left. Không xỉa ra, không xỉa ra. Không xỉa ra, không xỉa ra. Than ở hơ, than ở hơ. Than ở hơ, than ở hơ. Siêu lào thương, siêu lào thương. Siêu lào thương, siêu lào thương. Rơi rơi. Unite, unite. Left, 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 left. Long left, long left. Long left, long left. Long left, long left. Long left, long left. Unite. Live and let live. Live and let live. Live and let live. Live and let live. ABSU long live.
फाइनालि लोगोफोर हानजा सुरनाया जोब्बाय आरोना लोगोफोर बे समावहाय मानसिफ्रा न' थांबाय लोगोफोर स' बोथोराबो दाहाय एफा मोजां नङा आरोना स' अखाबो हादों दाहाय बेखायनो आंबो थांनोसै लोगोफोर हानजा सुरनाया जोबथ'बाय आरोना बोथोरा दासो एसे मोजां जादों आरोना लोगोफोर अखा हानो नागिरदोंमोन अखाया एसे हाबाय अब्लाबो दा गैथ'लिया आरोना स' फाइनालि गाइसमोन आं दाहाय हानजा सुरखांनानै न'सिम थांगासिनो दङ लोगोफोर दे बे हानजा सुरनायावथ' मानसिफ्राथ' गोबाङानो जादोंमोन लोगोफोर